दैमानि बेलायाव मा बुंगोन सार? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आंनो बेयावबो टाइम नाङा। सुक्ति खालामबाय, दसा दं नंगौ, दसा दं, भुलखौ मावदों। खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा। जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा। मोनो। नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो? नोंना एप्रसिंआनो गैया, नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो? सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन। जोङो नंगौ, जोङो ओरै भुल मावदों, आगोलाव ओरै खालामदों। खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय। बिनि उनाव मा थाखो? आंहाबोथ' भुल दंमोन, आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों। बिनि थाखायथ' जेलनिफ्राय आंबो गदों। जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मानो गोनां गियान बासारनि मोनसे भिडिअ लाना फैदों। आङो सिगाङाव मोनसे इन्ट्र' भिडिअ होनाय जाबाय। माने आगोलनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार आरो रिसेन्टलि बिथाङा इलेक्सन देरहानानै गमामायैनो दिनै बिटिसिनि चिफ जाबाय, फिन आरो जाफिनबावबाय 5 बोसोरनि उनाव आरो फिन दिनै हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ जाफिनबाय। दा बेनि सायाव आं गोबां बाथ्राफोर रायलायगोन। नोंथांमोनाबो नोंथांमोननि मोन्दांथिफोरखौ कमेन्टनि गेजेरजों शेयार खालामबानो जाबाय। दा बाथ्राया ओरैबायदि, इन्ट्र'आव आं मोनसे भिडिअ क्लिप होबाय आरो बे भिडिअ क्लिपाव हाग्रामा महिलारि सारा बुंदों पावाराव फैयोब्ला आङो रन्जन दैमारिखौ ओरैनो बख'नो हायो। पावाराव फैयोब्ला माने रन्जन दैमारिखौ जायखिजाया राहायै हाग्रामा महिलारि सारा बख'गोन। बिथाङा बुंदों माबायदि सुक्ति, नङा होमबा? बबे सुक्ति बिलाइ? सुक्ति जानायनि उनावबो दिनै सुक्तिकारिया जोबथेसालियाव थानाय, बे बाथ्राखौ दिनै बिथाङा बुंदों। आङो मोजां मोनदों हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राखौहाय। दा थिग बिदियैनो आङो दिनै आं बिराद आसा खालामदों जेरै बुंनाय एरै खामानि मावो होननानै गोबां दिनै गुबुन जाथि जनगोष्ठीफ्राबो बुङो हाग्रामा महिलारि सारखौ। दा बिनिखाय आंनि आसाया बेल'नो, एबार जायखिजाया राहायै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव बोखाङो एबा बेखौ उदां अख्राङाव लाबोनानै बेखौबो जातिनि, समाजनि, हारिनि खामानि मावनो दिनै सुजुग आरो सुबिदाखौ होयो। आंनि लुबैनाया बेसो। दा बेनिखायनो रायजो राजानो आं बुंगोन बाहाय मोननैसो गोबां बाथ्राफोरखौ। नों दे रन्जन दैमारिखौ दिनै बिथाङा दिनै गाव जोबथेसालियाव थादों, बेहा दिनै दुखु गैया होनना बुंदों। बेहा खुनु सिन्था गैया। बियो दिनै जोबथेसालियाव थादोंब्लाबो बियो दिनै गाबाखै। बियो दिनै स्ट्रं मोनसे माइन्डजोंसो दङ होनना बुंदों। बियो मालाबाबो डिमटिभेट जायाखै। बिथाङा बुंदों जाहैबाय मोनसे समाव जोङो डक्टर अनजालि दैमारि बे मेडामा बुंदोंमोन, जेब्ला गाव थाङो बिदाजों रायलायहैयो, जेब्ला गाव नार्भास जायो, बे समाव थाङोब्ला बिथाङा मोनसे ओरैबायदि स्ट्रेंथ जानानै फैफिनो आरो थारमाने। दा बिनिखायनो बिथाङा बुंदों सोरबाया मावनानै, सोरबाया जोबथेसालियाव थानाय, सोरबाया मावनानै मोनजानाय, बियो हिस्ट'रियावनो दंखायो होननानै दिनै बेखौ माने मोनथिखागौ सोरो गियान नाब्लासारा। दा बिनिखायनो आंनि बे भिडिअ लाबोनायनि उद्देश्य जाहैबाय मा, दिनै बिटिसिनि दा जाबाय माने आफ्टार 5 बोसोरनि उनाव बियो दिनै बिटिसिनि चिफ जाफिनबाय आरो 5 बोसोरनि सिगाङावबो बिथाङा बिटिसिनि चिफमोन। बै समावबो बुंदोंमोन हाग्रामा महिलारि चिफ थासेयावबो रन्जन दैमारिखौ बख'नो हायाखै होननानै माखासे बिरोधी पार्टिफ्रा बुंबाय। आरो जेनेबा दाखालि 5 बोसोरनि गेजेराव इउपिपिएलआ सरकार सालायबाय, प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाबाय। दा बे गेजेरजों बेखौ खुनु मोनसे बख'नायनि लामाखौ लायाखिसै होननानै जों दिनै मोनथिनो मोनबाय आरो बियो जोंनि बुंनाय बाथ्रा नङा। ओंखायनो आंनि दिनैनो बुंगोन, ओंखायनो आं बिसासबो लादों। नायनोसै नैबे 5 बोसोर टार्म्सनि गेजेराव जाय सुबुंफ्रा गियान नाब्लासारखौ बख'नानै उदां अख्राङाव लाबोनो हायो, आं फोथायो बे हानजाजोंनो थाफानानै समाजनि खामानि मावनानै आग बाहागो लागोन गियान नाब्लासारा होननानै आं फोथायो। जाय हानजाया बख'नानै उदां अख्राङाव लाबोगोन, बे हानजाजों थाफानानै बिथाङा समाजनि खामानि मावनायाव मुखुब जागोन होननानै आं फोथायो। आरो आं फोथायो
जियान नाभासारा खुनु अबेबा मोनसे काउन्सिलनि चिफ जानाय माबा मोनसे जानाय बेना बेबायदि मोनसे टारगेट थानाय नङा। बिथाङा जेरैबायदि जोबथेसालियावनो गोबां माबा माने सहायनानै थाबोखाबाय स्ट्रं माइन्ड लानानै। दा बिनिखाय जोङो गिनो नाङा जे जियान नाभासारखौ जोबथेसालिनिफ्राय जों उदां अख्राङाव लाबोयोब्ला बियो आरो शिबनि थाखाय माबा मोनसे दावराव दावसि जालायगोन मागोन बे बाथ्रा नङा। आरो जों बुजिलायनांगोन एक्चुअलि आसलथे जोंनि मानसिफ्रा नेगेटिभ बाथ्राफोरखौ जाय बुंहरो नेगेटिभ थट्सफोरखौ गावनि जिउआव लानानै गाव मोगथां जिउआव जाय हान्थियो बा गुबुनखौ सोंखारियो गुबुनखौ ब्लेम खालामो निन्दा खालामो कन्डेम खालामो स' बैफोरबायदि मानसिया जाबाय मा अनलि फर गावनि स्वार्थनि थाखाय गावनि माबा मोनसे मुलाम्फानि थाखायनो बिथांमोनहा गुबुनखौबो सोंखारिनो हायो गुबुनखौबो गाज्रि बुंनो हायो। नाथाय आरो बैफोरबायदि मानसि थायोब्लाबो मा जायो बबेबा मोनसे दलनि माने एगेन्स्टआव बिसोर खामानि मावो नालाय दलखौ बरनाम खालामो बैफोरबायदि मानसिफ्रानो। आरो दैदेनगिरिफोरखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जों सनमान होनो रोङैया बेयावनो जायो। सासे बिथाङा दैदेनगिरि नोङो बेजों खुनु मोनसे खानाय दोंसे समान फारागावबो नों थानो समाया सोरबा नों दैदेनगिरिफोरजों। ओमफ्राय बेबायदि मानसिखौनो फुरा जोंनि मानसिया जाहैबाय मा सोरनिबा बाथ्रा लानानै सोरनिबा राव लानानै गाव ए टु जेड जेबो मिथियाबानो सोंखारिग्रा मानसिबो जोंनि समाजाव बुहुद दङ। दा जोंनि सोर मानसिया मिथिया बै समाव जेब्लानाखि आं भिडिअ बानायदोंमोन अब्ला गोबां मानसिया बुंहरदोंमोन आंखौ रन्जन दैमारिखौ बख'नो नाङा बेयो बै समाव गोबां मानसिफोरखौ ओरैबायदि खालामदों बुथारदों माथारदों होननानै। होमबा नायदो नोंथांमोनहा अबेबा मोनसे फिसा इसुनि थाखायनो दिनै बिथांमोनहा मा बुंबाय जियान नाभासाखौ ब्लेम होबाय। नाथाय जियान नाभासाया सोरनि थाखाय खामानि मावा मानि थाखाय बियो दिनै गावनि लाइफखौ सानाबालानो हाग्रा बंग्रा थाहैया आरो दिनै बै जाय घटनाया जादों मोनसे समाव बियो मानि थाखाय जाया जों बैफोर गासैबो जोंनि जेनोखि जाथायफोरखौ जोङो गोसोआव लानांगोन आरो लानानैनो जों मानसिफोरखौ जों थुलुंगा होनांगोन नाथाय गाज्रि लाइनजों नङा। जों बेफोरखौ जों सुद्रायलायनानै जोंनि फिउचारनि थाखाय जायफोर दिनैसिमबो जोनोमानो जायाखै बिथांमोननि थाखायथ' जों मावना गालांनांगोन ना खारन जों जुदि मावना गालांनो हायाबा जोंनाव पाप थागोन। दा बिनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जायखि जेखि हानजानि जायखि दलनि जायाथों मानो जोंनि मोनदांथिफ्रा जोंनि कनसेप्टफ्रा क्लियार जानांगौ। थारमाने जोंनि फकासा मा जे गासैबो जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानैब्लाबो जों जाहैबाय मा जोंनि हारिखौहाय गेरेमसा माहारि दानायमोन बर'फोरनि सिमाङा। दा जोङो दिनै पलिटिकेलाव हाबनानै जोङो पलिटिकेलाइज जानानै जोंनि फकासफ्रा मा जाखो दायो जोंनि डिटारमिनेसना मा दायो जोंनि डिटारमिनेसना दा दोरोदलांगासिनो दङ। बेवहाय जोङो सोरबा पलिटिकेल हान्जाखौबो जोङो बुंखारिनो नाङा जों गासैखौबो जों बुंनांगोन। दा बेनिखायनो माब्रैबा जोंनि जोहोलाव हिर'आ बिर जोहोलावा उदां अख्राङाव फैनानै बै समाव बेयो मोनसे समाव आखायाव हाथियार लानानै हारि समाजखौ रैखाथि होनो ओंखारबायब्ला दिनैबो बेखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै समाजखौ सिबिनो समाजनि थाखाय खामानि मावनो जों बेखौ सुजुग होनांगोन सुजुग होथारनांगोन जोङो होनो हानांगोन आरो बे सुजुग होनो हानाय गुनफ्रा गोहोफ्रा बे गुन जयगथाफ्रा जोंनि गासैबो थाखोनि दैदेनगिरिफ्रावनो थानांगोन। बेखौ बख'योब्ला बिनि सिफ जाफैगोन होननानै गिनानै बेफोरबायदि इसेबां नेर' गुसेब लानानैबो जों खामानि मावनो नाङा। ओंखायनो आङो दानि गभर्नमेन्ट हाग्रामा मुरारि सारखौ आं बिसास लादों बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ लानानैनो आंबो फोथायदों। आङो मास मोननैनि सिगां मोनसे भिडिअ बानायखांबाय मास मोनसे सिगां आरो नै आं दा मास मोनसेनि उनाव आरो आं बेखौनो बानायफिनबावबाय फिन जे आङो बिसास लानानै जे हाग्रामा मुरारि सारनि दैदेननाय बियो सिफनि मासियाव जिरायनानै दिनै बिटिसिखौ सासन खालामनाय बे सरकारनि आमोलावनो एबा नैबे उइदिन 5 इयार्स टार्म्सनि गेजेरावनो बे 10 इयार्सनि गेजेरावनो जेन' रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनानै बयनिबो बर' फिसाफोरनि रायजो राजाफोरनि मेगनाव मिनिस्रांनाय मोनसे मोखांखौ लानानै होफैयो सान्थि गोजोनखौ जोंनि जिउआव लाबोनानै होफैयो बयनिबो मोखाङाव मिनिस्रांनाय बे थासारिखौ लाबोगोन
आं बेखौ फोथायगोन आरो जाय बेबायदि खामानि गिदिरथार मोनसे खामानिखौ मावनानै दिन्थिनो हागोन आरो बै पलिटिकेल हान्जायानो जुगे जुगे थालांबाय थागोन आरो रायजो राजाफोरनि समग्र बे जोंनि बिटिसि हालामाव थानाय बर' रायजो राजाफोरनि अनसायनायखौ बे हान्जायानो मोनबाय थागोन दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होनाय जाबाय थेंक इउ